सनालि सेल्फ हेल्पनि बेसर मारा होनाया बेसे मोजां जोबोद मोजांथारनाने। बिजनियाव सनालि सेल्फ हेल्प ग्रुपआ बोथोरजों गोरोबना बेसर आबाद मावदों। चिरां जिल्लानि बिजनी हाथरखि क्लास्टारनि सिङाव थानाय हास्रावबारि सनालि सेल्फ हेल्प ग्रुपआ सरकारनि अनसुंथाइखौ लामा नायालासिनो गावसोरनो बोथोरजों लोगोसे गोरोबना आबाद मावदों। देग्लाय मेसें बोथोराव 10 बिघा बेसर 2 बिघा दालि आबाद मावनायजों लोगोसे आलुबो गायदोंमोन होनना फोरमायदों मावथि आबादारि बिथांजोमोनहा। लोगोसे बेसर आबाद बोखांखांनायनि उनाव थारुन आबाद मावगोन आरो थांनाय बोसोरफोराव मावनाय बायदि देग्लायबो माइनि आबाद मावगोन होनना फोरमायबावदों सनालि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा। 10 बिगामोन आरो जोंनि सनालि सेल्फ हेल्पनि ग्रुपनि बेसर फोनाया 10 बिगामोन, ओमफ्राय 10 बिगायाव दब्लायसे आलु गायदों आरो बेयाव जों आलुखौ एसे मोनसाबबाय, आदा बेसराबो एसे बुरजायैनो मोनगोन आरो जों। ओरैनो मन बेसेसो मोनगोन बायदि? दाथ' अनुमान बेसेबां जागोन आंथ' बेखौ मिथिलाना। जों आलुल' गायदों आरो आगोलफ्रावलाय ओरैनो दालिबो फोबाय माइबो गायबाय बिगानै। जों मोनबानो मावो बिदिनो, जायखिजाया आबादखौ गासिबो मावजोबो आरो जोङो, बानाय गैया आरो जोंनाव। थारुनबो गायगोन बिगासे, बेयावबो जों सापर्ट दंखायो गासिबो। दालि फुनांगौबो दङ, जों माइ गायो आरो। सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ मोनदों? जोंथ' दा बर्थमान अनसुंथाइखौनो मोननो थाङाखै, जेबो मोनाखै जों दा। जों 13 जन दं आरो दा ग्रुपआव। जोंथ' मोनबालाय जों लुबैयो आरो दा सरकारनिफ्राय माबा एसे अनसुंथाइखौ मोननो लुबैयो जोङो। पसिसखौबो जों मोनाखै सनालि सेल्फ हेल्पआ, दस्रानिया मोनदों जों मोनाखै आरो। सनालि सेल्फ हेल्पनि बेसर मारा होनाया बेसे मोजां जोबोद मोजांथारनाने। बिजनियाव सनालि सेल्फ हेल्प ग्रुपआ बोथोरजों गोरोबना बेसर आबाद मावदों। चिरां जिल्लानि बिजनी हाथरखि क्लास्टारनि सिङाव थानाय हास्रावबारि सनालि सेल्फ हेल्प ग्रुपआ सरकारनि अनसुंथाइखौ लामा नायालासिनो गावसोरनो बोथोरजों लोगोसे गोरोबना आबाद मावदों। देग्लाय मेसें बोथोराव 10 बिघा बेसर 2 बिघा दालि आबाद मावनायजों लोगोसे आलुबो गायदोंमोन होनना फोरमायदों मावथि आबादारि बिथांजोमोनहा। लोगोसे बेसर आबाद बोखांखांनायनि उनाव थारुन आबाद मावगोन आरो थांनाय बोसोरफोराव मावनाय बायदि देग्लायबो माइनि आबाद मावगोन होनना फोरमायबावदों सनालि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा। 10 बिगामोन आरो जोंनि सनालि सेल्फ हेल्पनि ग्रुपनि बेसर फोनाया 10 बिगामोन, ओमफ्राय 10 बिगायाव दब्लायसे आलु गायदों आरो बेयाव जों आलुखौ एसे मोनसाबबाय, आदा बेसराबो एसे बुरजायैनो मोनगोन आरो जों। ओरैनो मन बेसेसो मोनगोन बायदि? दाथ' अनुमान बेसेबां जागोन आंथ' बेखौ मिथिलाना। जों आलुल' गायदों आरो आगोलफ्रावलाय ओरैनो दालिबो फोबाय माइबो गायबाय बिगानै। जों मोनबानो मावो बिदिनो, जायखिजाया आबादखौ गासिबो मावजोबो आरो जोङो, बानाय गैया आरो जोंनाव। थारुनबो गायगोन बिगासे, बेयावबो जों सापर्ट दंखायो गासिबो। दालि फुनांगौबो दङ, जों माइ गायो आरो। सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ मोनदों? जोंथ' दा बर्थमान अनसुंथाइखौनो मोननो थाङाखै, जेबो मोनाखै जों दा। जों 13 जन दं आरो दा ग्रुपआव। जोंथ' मोनबालाय जों लुबैयो आरो दा सरकारनिफ्राय माबा एसे अनसुंथाइखौ मोननो लुबैयो जोङो। पसिसखौबो जों मोनाखै सनालि सेल्फ हेल्पआ, दस्रानिया मोनदों जों मोनाखै आरो।